Raja. जोंहा दिनै आलासि फैगोन। हेलो लोगोफोर, दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र टाइटल आरो थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर, जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर, आं दिनैहाय डाइरेक्टर बिथां राहुल बर' आरो रेड फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारनि गेजेरजोंहाय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय खाफाल दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे खाफाल आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलारा बिलिफां बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय रिलिज खालामनानै होजाबाय दे। नोंथांमोना जायफोरा नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बिलिफां बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे खाफाल गोदानैहाय फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौनो होदोंमोन सनजित सिंह बर' बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जों बे खाफाल आबुं बर' सावथुनाहायनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों गानि बाय कसारि बिथांजों लोगोसे रंजालि ब्रह्म बिथांखौ दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बिथांमोनजों लोगोसे जों बे आबुं बर' सावथुनावहाय गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों रमन बिथां आरो अखाफोर बर', मिन्टनि बर', बिजय सामब्राम, गफि बर', राहुल बर' बिथांमोननि अनगायैबो जों गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ बे खाफाल आबुं सावथुनावहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बिथांमोनहा बे गोदानैहाय फैनो गोनां आबुं बर' सावथुनखौहाय 13 सेप्तेम्बरावहायनो रिलिज खालामगोन होनना फोरमायदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे खाफाल आबुं बर' सावथुननिनो DOP पस्ट प्रडाक्शनखौ होदों बिथां बिलिफां बर'आ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे गोदानैहाय रिलिज जानो गोनां आबुं बर' सावथुनखौहाय बबेबा नोंथांमोननि एरिया एबा जायगाफोराव देखायनो थाखाय बा श' खालामनो थाखाय नोंथांमोना होखानाय कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजोंहाय बुकिं खालामनो हागोन दे लोगोफोर। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानायजों लोगोसे बेलनि अल नटिफिकेसनखौबो प्रेस खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे लोगोफोर आंनि गोदान गोदान फिल्मनि एबा एलबामफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोना गोदानैहाय फैनो गोनां बे आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय बा श' खालामनो थाखाय दानिफ्रायनो बुकिं खालामनानै लाखादो दे लोगोफोर। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानो दे। लोगो मोनबावगोन आरो गुबुन मोनसे भिडिअजों।